फेमिलि खृष्टान दङ बिसोरो गासिबो बाथौ लिरजोब्बाय खिन्थु बिसोरहा गिर्जा गोगोम दङ ओमफ्राय गिर्जायाव बिसोर हाबबाय थायो बिसोरनि गिर्जाखौ इन्सपेक्ट खालामोब्ला नोंसिनि धोरोमा मा रेकर्ड मथे नोंसिनाथ' बाथौसो दङ माबोरै नोंसोरो खृष्टान जाखो आयेननि दहायाव बिथांमोना दोषि जागोन ओमफ्राय आयेना गावसोरनि मथे बिथांमोनखौ हेरेसमेन्ट होनो हागोन बे समाव रावबो बिथांमोनखौ बायख'नो बा हेफाजाब होनानै सहाय होनो हानाय नङा थ' बेबादि माखासे रिस्क जोङो नुहुरदों बे नुहुरनायफोरखौ नाहरनानै जोङो सानदों आयेनखौ दहाय खालामनानै जों आयेननि कनस्टिटिउसननि बाथ्राफोरखौ मानिनानै जोंनि फोरमायथिखौ जों होनांगौ बेखायनो जोङो बेवहाय स्पिरिचुवेलि बा लिटारेलि जोङो बेखौ भायलेट खालामनो नाङा होननानै जोंनि बर' खृष्टानफ्रा बे आयदायावहाय सिद्धान्त लादों बेबो मोनसे खारन खृष्टानफ्रा बाथौ जोङो लिरनो हानाय नङा होननानै बाथौ रिलिजन एक्सेप्ट जानाया देग्लायनि बोसोर बावैसो जादों ओमफ्राय बाथौनि सिनायथिनि खोथायाबो बावैसो फैगोन नाथाय खृष्टानफ्रा बर'फ्रा 100 इयार्सनि बारा जालांबाय बिथांमोना खृष्टान धोरोमखौ संबिधानिक आधारजों लानानै खुलुमनाय सिबिनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जगदान होदों 100 इयार्सनि बारा जालांबाय जाथि हिसाबै मोनसेबो बिसयाव बिथांमोना उन जायाखै बेखायनो बिथांमोना बे लेगेसिखौ कन्टिनिउ खालामगोन आरो जाथि माहारिनि थाखाय मावनांगौ मोनफ्रोमबो खामानिखौ जेरै मावबोदों बेखौ मावबाय थागोन इन टार्म्स अफ लेंगुवेज गोदोनिफ्रायनो मावबोदों जोंनि लिटारेचारफ्रा बर'नि रावाव जों दिहुनो इन टार्म्स अफ कालचार इन टार्म्स अफ एजुकेशन इन टार्म्स अफ फिजिकल बा मेडिकेल हिलिं सार्भिस जेसेबां हागौ एरै माहारियारि जौगाखांनाय खामानिफोरखौ जेरै गोदोनिफ्राय मावबोदों जोङो बेखौहाय कन्टिनिउ जोङो मावलांगोन आरो धोरोमनि बेलायाव जोङो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ लाखिबाय थागोन होननानै जों खौसेयै फोरमायनो होननानै बे खाबुखौ जोङो दिनै लाबाय आं एसे दाजाबदेरनो गोसो जादों रिसेन्टलि हाउस इनुमिरेसन बा बेबादिनो हयथ' फैगौ सेन्सासावबो बे नुजानो हागौ जोंहा मोनसे सिरियास कनसार्न दङ दानि सेल्फ इनुमिरेसनावहाय गुबुन गुबुन भाषाजों लोगोसे जोंनि आंगो भाषा बर' बिमानि रावा बेवहाय गैया बे आयदाखौ लानानै जोंहाबो सिरियास मोनसे कनसार्न दं आं हामबाय होनो साहित्य सभानिफ्राय लानानै जोंनि गोगोम अनुष्ठानफोर एबसु गुबुन गुबुन थाफानाय अनुष्ठानफ्रा बेखौ फाइट खालामदों जोंबो इन सेपारेट वेब्लाबो जेरावहाय जों हायो बे बाथ्राखौ जोङो प्रेस खालामगोन गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जोङो बेखौहाय जोंनि मथे मेम'रेन्डाम होनायजों जोङो बेखौ फोरमायगोन जों लुबैदों बर'आ बर'जों साबसिन गावखौ सिनायथि होनो हायो बर'नि भाषाजों जोंखौ बुङोब्ला बर'फ्रा साबसिनै बुजियो साबसिनै फोरमायनो हायो बियो 8 शिड्युलाव इनक्लुड जानाय लेंगुवेज माब्रैबा बियो थालांखो सोरनि बेवहाय फैसार दङ जों बेखौ मिथिला नाथाय जोंनि लुबैनाया बे इनुमिरेसनाव लेंगुवेज लिस्टआवहाय जोंनि भाषाया लिरजानांगोन ओमफ्राय जोङो जोंनि बर' रावजों जोंनि सिनायथिखौ गभर्नमेन्टनो जोङो फोरमायनो हानांगोन नैबे दाबिया जोंना दङ नोंथांमोननि सिगाङावबो आङो बे खोथाखौ फोरमायबाय जाहाथे बे बाथ्राया सरखारनिसिम नोंथांमोननि दारैबो नुजाहैयो आङो जोबनायाव आरोबाव आङो गुरैयै खावलायबावनो सानदों जोंनि बाथौ लिरनो हायै बिथांमोना अबयसे बुंदों बे उदांस्रि होदों जोंनो आं बेखौ खोब एप्रिसियेट खालामो जायफ्रा जि धोरोम बे जबरदस्त नङा जुदि हायोब्ला बिथांमोना लिरथों होननानैसो खावलायदों बिथांमोननि बे आपिलखौ जों बिथांमोननि मथे मानिनो हायाखै जाहाथे बेखौ बिथांमोना जेबो दुखु मोना आरो जों एसुरेन्स होयो जों मदद होनो हाथावथाव जौगाखांनायनि लामायाव जाथिखौ गेरेमसा लुखांनायनि बेलायाव जोङो मदद होनो हाफानाय गोनांफोरखौहाय जों जेब्लायबो फुल क'पारेसनाव खौसेयै बर'
बिमानि फिसा हिसाबै जोङो मावलायगोन। बेवहाय जोंनि एसुरेन्सआ गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोननि फारसे जोङो जासिनाय थाबाय। आं एसेयावनो आंनि मिथिहोनो गोनांफोरखौ